खुलुमबाय दिनै मोनसे गोनांथार खौरां फोसावनो जों आखायाव लादों दाखालि আজি 36 বছৰ চাকৰি কৰি মানুহ মৰি গল হাৰ্ট এটাকত পেনশন নাপালে আজি 4 বছৰ আগত হেমন্ত গুৱাহাটী লগ ধৰি আহিলো হৈ যাব বুলি কৈ থাকে কিয় নহয় আমাৰ পেনশন আজি লগ ধৰিব নোৱাৰিলো নিদিলে তাক ভিতৰৰ পৰা ভাইলাই কৰিছে আমি বুঢ়ী হল আমাৰ হেৰি নাই আপোনাৰ কি হল আপোনাৰ কি হৈছে আমাৰ চাকৰি পেনশন কাম লাগে পেনশন লাগে 36 বছৰ চাকৰি কৰিলে কোনে আমাৰ হাজবেণ্ডে আজি পেনশন দিয়া নাই পিডব্লিউডি নাম কি পিডব্লিউডি কাৰ্তিক বিশ্বাস আমি ঘৰ ক'ত বাৰিকা চুবুৰী জ্যোতিনগৰ বাৰিকা চুবুৰী জ্যোতিনগৰ কি নাম আপোনাৰ মোৰ নাম অৰ্চনা বিশ্বাস কাৰ্তিক বিশ্বাস ক'ত কাম কৰিছিল পিডব্লিউডি ইলেক্ট্ৰিচিয়ান ৰিটায়াৰমেণ্ট হৈছে ৰিটায়াৰ হ'বলৈ আগতে এই পেঞ্চনৰ কামৰ কাৰণে দৌৰি হাৰ্ট এটেক কৰিলে হাৰ্ট এটেক কৰাৰ কাৰণে আমি একো সুবিধা নাপাওঁ নাই LIC পালোঁ পষ্টমৰ্টম কৰা নাই নাজানো আমি পষ্টমৰ্টম কৰিব লাগে হাৰ্ট এটেক মৰিলে এতিয়া আমিতো চৰকাৰী ফেচিলিটি একো পোৱা নাই ৰেচন কাৰ্ড কাটি দিলে বিজেপি আহি এতিয়া আমি নাই ঘৰ পাইছোঁ নাই হেৰি পাইছোঁ নাই একোতো পোৱা নাই আমি আজি লগ কৰিব নোৱাৰিলে আমাৰ পেঞ্চন কাম হ'ব লাগে दाखालि 7 तारिखाव फोसावनाय जे XNDP फोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां मिडियायाव जेरैबायदि फोसावदों जे XNDP फोरा फोरमान बिलाइ लानो हागोन होननाय बाथ्राखौ दिनै आं रोखा खालामनो सानदों जे जायफोरा दिनै XNDP फोर बिथांमोननि थाखाय मोनसे सार्टिफाइ जे NDP नंगौना नङा बिनि थाखाय फोरमान बिलाइखौ दिनै बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि दानि रुलिं गभर्नमेन्टनि जेनोखि हास्थायनाय आरो बिटिआर एकर्डनि जेनोखि दफा मावफुंनाय पारामिलिटारि आरो बेफोरखौ सुबिदा लानो थाखाय दिनै सरकारा जोंनो बिथोन होनायलाय दिनै आं बे रेसपन्सिबिलिटिखौ गनायनानै लादों दा बेनिखायनो साफ्रोम जोंनि एक्स केडारफोरखौ आं खावलायनाय थाबाय जे गाबोन अखानायनायनिफ्राय जोङो मोनसे होनाय जासिगोन बा जोङो बे सार्टिफाइखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गिबि नाम्बाराव जोङो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों गाबोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै XNDPफ्रा बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन आरो बिनि उनाव चिरां बाक्सा उदालगुरि आरो बेबायदिनो सिरियालि जोङो होलांबाय थागोन दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां खबर जायफोरा दिनै पारामिलिटारि फर्सेस बा दाख्लि एडभार्टाइजमेन्ट होनाय बा दाख्लि फोसावनायाव जायफोरा एप्लाइ खालामगोन बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन दा बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय थादों जोंनि मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि दानि IGP ADGP बिथांमोनखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंजों सापर्ट खालामदों हयथ' उनफोरनि दिनाव बेनि गोबां पारसेन्टै जोङो आवग्रिनो हागोनखौ जों आसा खालामदों दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय गासै जोंनि XNDPफोरखौ बे फोरमान बिलाइखौ लांफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों।